खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 25 आगस्ट 2026 मायथाइ एबा 7 भाद्र दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांहा मोनसे गोदान खामानि जागायनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि खामानि थिलियाव खामानि मावनाया गोनां हाबाखौ थि समाव फोजोबगोन। फालांगियाव बायगिरि एबा गोजाम सोमोन्दोजों मुलाम्फा गोनां रायज्लायनाय जानो हागौ। रांखान्थियारि थासारियाव जौगानायनि नेरसोन दं, नाथाय दोनथुमनायखौ गोनांथि होनाया साबसिन जागोन। नखराव नोंथांनि जायखिजाया मोजां हाबाफारिया बयखौबो गोजोन होगोन। दिनै नोंथांनि थांखिनि सोमोन्दै रोखा जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों लानाय थिरांथाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साख्रियाव रोंगौथि गोनां लोगोनि हेफाजाबजों खामानिया गोरलै जागोन। फालांगियाव थाबथानाय दर-दामफोरा सिगांथिं दावगालांनो हागौ। रांनि बेलायाव थासारिया समानथि जागोन आरो जायखिजाया गोनां बायनायखौ फोजोबनो हागोन। नखरजों रायज्लायनाया गोजाम असुबिदानिफ्राय उदां जागोन। साननि समाव जायखिजाया खाबुखौ बावगारनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोख्रै सानस्रि आरो रायज्लायनायनि आरिमुआ जाफुंसार लाबोनो हायो। साख्रियाव जायखिजाया गोनांथार सावरायनायाव नोंथांनि बिबुंथिया गोहोम गोनां जागोन। फालांगियाव गोदान बायग्राजों सोमोन्दो लाखिनायनि जाथावना दं। माखासे उफ्रा खरसाफोराबो रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जाहोनो हागौ। फरायसाफोरा गोब्राब आयदाफोरखौ बुजिनायाव जाफुंसार जागोन। सासे लोगोनि बोसोनआ नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि मोनदांथिजों लोगोसे प्रेक्टिकेल सानस्रियाबो गोख्रों जागोन। नोंथाङा बे आयदायाव माखासे गोजाम रोंमोनदांथिनि मुलाम्फाखौ मोनगोन। फालांगियाव बायग्राफोरजों गोदै आखु दिन्थिनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। रांनि सोमोन्दोआव गोजाम रां मोन्नायनि आसा थानो हागौ। नखरनि सोरबा सासे सोद्रोमानि मोनफुंनायनिफ्राय नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां सावरायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ मोनसे गोनांथार खाबुखौ मुलाम्फा लानायाव मदद होगोन। साख्रियाव नोंथांनि खस्थ'खौ नोजोर होगोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोदान जासिनाय मोननो हागौ, जायखौ आनजाद नायखांनायनि उनाव नाजावनाया साबसिन जागोन। रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे गोदान बिथांखि लानो हायो। नखराव माबा मोनसे मोजां खामानिनि सोमोन्दै सावरायनो हागौ। समाजारि थाखोआव नोंथांनि गोहोमा बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ' आरो खान्थियारि साननाया मोनसे गिदिर बेले-बेजेखौ सुस्रांनायाव मदद होगोन। मावख'आव खामानिखौ थि समाव फोजोबनाया बाख्नायनाय लाबोगोन। फालांगियाव लेखा बिलाइ आरो लेनदेनफोरखौ मोजाङै सामलाय। रांखान्थियारि थासारिया नरमेल जागोन आरो नों दोनथुमनायनि गोदान बिथांखि बानायनो हागोन। न'आवनो जायखिजाया गोनां खामानिखौ मावनो हानायनि खाबु मोनगोन। जाय फरायसाफोरा नेमबादियै फरायबाय थायो बिसोर मोजां फिथाय मोननो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि आखुआव गोसो बोनो हानाय जागोन आरो मानसिफ्रा नोंथांखौ गोसो होनानै खोनासंगोन। फोथाराव लोगोफोरजों जयै मावनाय खामानिया जाफुंसार जागोन।
फालांगियाव गोदान सोमोन्दोफोरा इयुननि थाखाय बाहायजाथाव जानो हागौ। मोनसे गोजाम रां सोमोन्दो गोनां स्किमआ मुलाम्फा होनो हायो। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै थागोन आरो गावनि लोगोरिजों मोजां सम बारहोनो खाबु मोनगोन। नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोख्रों गोसोआ मोनसे गोब्राब खामानिखौ मावफुंनायाव हेफाजाब होगोन। नोंथाङा खामानि थिलियाव गोब्राब बिबान मोननो हागौ आरो नोंथाङा बेखौ मोजाङै सामलायगोन। फालांगियाव बादायलायनायनि गेजेराव गावनि मावथांखिखौ फोथाय। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फानि खाबु थानो हागौ, नाथाय खैफोदनिफ्राय बारग'नाया साबसिन जागोन। नखराव नोंथांनि खाथि सोमोन्दोनि सोरबा सुबुंजों मोनसे गोनां सावरायनाय जागोन। गोसोआरि गोजोननि थाखाय गावखौनो एसे सम हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै गोदान फारसे नाजानो गोसो जागोन। साख्रियाव नोंथाङा मोनसे गोदान प्रजेक्टनि बिबानखौ मोननो हागोन। गोजाननि सोमोन्दोजों सोमोन्दो गोनां खामानि एबा फालांगियाव दावबायनाया मुलाम्फा होनो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन आरो मोनसे गोनां सानथांखियाव खर्सा खालामनो हागोन। नखराव गथ'साफोरजों सोमोन्दो गोनां माबा मोनसे मोजां खौरां फैगोन। धोरोमारि खामानियाव गोसो होयोब्ला मोजां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि बिबानखौ मावफुंनो हानाय गोहोआ नोंथांखौ सिगांथिं दावगाहोगोन। साख्रियाव थानाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिजों गोजोननाय मोनगोन। फालांगियाव रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ जायखिजाया गोनांथार थिरांथायाव मदद होगोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, नाथाय इयुननि गोनांथिफोरनि थाखाय रां दोनथुमनाया गोनां जागोन। नखरनि सासे बैसोगोराजों मोनसे गोनां सावरायनाय जानो हागौ। समखौ थि बाहायनायजों साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै मोनसे गोदान सानस्रिया नोंथांनि खामानि मावनायनि लामाखौ साबसिन खालामनो हागोन। खामानि थिलियाव टेकनिकेल एबा सोरजिलु खामानियाव जाफुंसारनायनि नेरसोन थायो। अनलाइन बिजोंजों फालांगियाव गोदान खाबुफोर मोननो हागोन। रांखान्थियारि थासारिया लासै-लासै साबसिन जागोन आरो दोनथुमनायनि मोनसे बिथांखि थागोन। लोगोफोरजों रायज्लायनाया मोनसे जेंनाखौ सुस्रांनो हायो। न'आव गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरि आरो मोजां साननाया नोंथांखौ साबसिन खाबुफोरसिम लांगोन। साख्रियाव गोजाम नाजानाया मोजां फिथाय होनो हायो। फालांगियाव बायगिरिनि फोथायनायखौ देरहानाया इयुनाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव थि राहा ला आरो नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव था। नखराव माबा मोनसे मोजां हाबानि थाखाय लाहार-फाहार जाजेननो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव फोथायनाय आरो अननायआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव नोंथांमोननि साना माबोरै थांगोन एबा सानसेनि फानजामुथिखौ खोनासंनो एबा नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।